गोरलै नङा खिन्थु बे मानसिनि अनगा थांना थानाया, जायजों गासै जिउखौनो थागोन होनना सिमां नुदोंमोन, जायखौ गावनिख्रुइबो बांसिन मोजां मोनदोंमोन। जुदि बे मानसिया नोंखौ गारनानै थाङो, अब्ला मा खालामनो? बाथ्राया बेनो, जेराव मोजां मोननाय थायो बेयाव गोजान जानायनि जेबो सोंथियानो फैनाङा। जुदि नोंहा ब्रेकआप जादों, अब्ला सोमोन्दोआ आगोलनिफ्रायनो थार मोजां मोननाय गैयामोन। गोबां मानसियानो बुङो, आं उन्दुनो हायाखै, आं जानो लोंनो हायाखै, थारैनो थांना थानाया आंनि थाखाय जोबोर खस्थ' जादों। जुदि बै मानसिया नोंखौ थार मोजां मोनो, अब्ला सोमोन्दोखौ माब्लाबाबो दा सिफाय। आरो जुदि बै सोमोन्दोआव अननाय मोजां मोननायनि अनगा खालि दुखुल' मोनगासिनो, अब्ला बे सोमोन्दोखौ सिफायनायानो मोजां, खुसियाव थानो हागोन।